खा बेलाय तंग थखा हिंके बाहाय तंबाय खाजानि माराथाय किजिं सं खाखाय नरगु जत्तनो काहाम करंनो तंना हांनाय हिंके आं तिनि हायनो हाय ताय कैसा नरगनि बागै ककब्रक अपकमिंग ऑफिशियल म्यूजिक वीडियो नटियै एक्सप्लेन खायनानै थाङै तंग नरगनि वीडियो न पुइलानि सिमी पाइथक जरानाय तंगनि ताय बो चैनेल नुगै माननाय एबा के बो चैनेल रिलीज खायजानाय आबरो बसं इ वीडियो नि बिसिंतै काहामकेनो सावै मालायनाय ताय अ ककब्रक ऑफिशियल म्यूजिक वीडियो खायतानि व सब खायका एबा के सब सुबाखा आबरो न बसं इ वीडियो नि बिसिंतै काहामकेनो सावै मालायनाय ककब्रक ऑफिशियल म्यूजिक वीडियो नि टाइटल अंका लांमा सलायजामा हाय पार्ट 2 बखा बेलायनो टंगथखा हिंगे फडिबाय अपसं तावजों सायमालानै स्टारिंग साब दं स्टारिंग अंका सिन तिरप्रा हास्तिनि रेसाब खुरुं सिनि ताखो ओकरा मानिक देब्रमा ताय तंग बिनि लगी सुलेखा देब्रमा हिंगे फडिबाय अपसं तावजों सायमालानै सिंगार एबा खरांनाय साबो सिंगार एबा खरांनाय इंखा सिनि ताखो मानिक देब्रमा ताय बिनि लगी तंग बिपाशा रिया हिंगे फडिबाय अपसं तावजों सायमालानै ककब्रक ऑफिशियल म्यूजिक बो स्टूडियो व टिसाजाक्का ककब्रक ऑफिशियल म्यूजिक टिसाजाक्का पिंटू मोरा सिंह एनी स्टूडियो बरक स्टूडियो व टिसाजागो हिंगे बायपसं फडिताव सिं सायमालानै सिनेमाग्राफी साबतं सिनेमाग्राफी उनका बबटु समाटिया हिंगे फडिबाय अपसं तावजों सायमालानै देरेस देसिंग साबतं देरेस देसिंग उनका सायम जमाटिया हिंगे फडिबाय अपसं तावजों सायमालानै प्रेजेंट साबो प्रेजेंट उनका जयंत देब्रमा लांमा सलायजामा हाय पार्ट 2 खायतानि व सिनि ककब्रक शॉर्ट फिल्म नि बिसिंथि सिनि जानाय सिनि ताखो लीला ताय सिनि रेसाबमनि बिसिंथि सिनि जानाय सिनि ताखो ककरा मानिक देब्रमा ताय सिनि तिरपुरा हास्तिनि मोसाग्रों सिनि बुखुक सुलेखा देब्रमा बर कथाम मिलिवै खलायका लांमा सलायजामा हाय पार्ट 2 ककब्रक ऑफिशियल म्यूजिक वीडियो बेलायनो रोमांटिक ताय बेलायनो इंटरेस्टिंग बो उंनाय ककब्रक ऑफिशियल म्यूजिक वीडियो हिंगे बाय अपसं फडिजों ताव सायमालानै ककब्रक ऑफिशियल म्यूजिक वीडियो बो चैनेल नुगै माननाय एबा के बो चैनेल रिलीज ककब्रक ऑफिशियल म्यूजिक वीडियो रिलीज खायजानाय चाबरक होटेल यूट्यूब चैनेल हिंगे बाय अपसं नरक जुरि ताबक फानो ककब्रक ऑफिशियल म्यूजिक वीडियो नि टीचर एबा ट्रेलर न नुगिया खरगमै तंखा अंके आं आनि वीडियो नि डिस्क्रिप्शन लिंक रिवै रिनाय नरक यांगति फानो थाङै नायमानो हिंगे बाय अपसं वीडियो न नुगै बाहाय नंजाखा कमेंट बॉक्स कमेंट खायसादि ताय वीडियो न साजागै तंग अंके वीडियो न लाइक खायदि ताय नरनि लगिरो बाय शेयर खायदि हिंगे बाय अपसं नरक जुरि ताबक फानो आनि चैनेल कटाल फाय तंग अंके सब्सक्राइब खायक अंके प्लीज ताबनो सब्सक्राइब खायै गानानि बेल आइकन सिनै ऑल प्रेस खायनादि तामनि हिंगे आं जेफोर कताल वीडियो अपलोड खायो आफ्रानो जतनसै सिगां नरनि अरनो नोटिफिकेशन सगैना बागै हिंगे बाय अपसं वीडियो टिनि बागै आसगना हाय मालिफिनि नरबाय कताल अपडेट नि बिसिंतै तैनो रबजतनो काहाम करंना तंगदि।